बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव दैदेननायाव गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया मालाबाबो थाद'नाय गैयामोन। जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनानै लाबोनो हायागौमानि थाद'नाय गैयामोन। नाथाय खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। Live and let live. आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि सिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं। जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन। आंनि हिसाबा बेल'। 1987 मायथाइयाव बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों आरो बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिडिंआव जों बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बे 1987 मायथाइयावनो गिबि खेबनि थाखाय गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय आन्दोलन खालामजेनदोंमोन। बे नलबारि पाठशाला टिहु होननाय सगाव जाय गुबुन हारिफ्रा गाज्रियै गाग्लोबदोंमोन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै न' फारसे फैबाय थानाय बै बर' फिसाफोरखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों एटाक खालामनायनि जाहोनाव बर' हारिनिनो जोहोलाव सुजित नार्जारिया सिथार जायो बुथार जायो आरो बे जोहोलाव सुजित नार्जारियानो जों बर' माहारिनि गिबिसिन सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबिसिन मुंख्लं जालांनाय जों बर' माहारिनि सासे जोहोलाव। जाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ नुनानै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि बर' माहारिखौ स्पेसियेलि फोजोबस्रांनायनि थांखियै फेसा मेगनजों बिसोर नोजोर होबाय आरो जोंनि बर' माहारिखौ फोजोबस्रांनायनि गुबै मेजर थांखिफोरनि गेजेरनिफ्राय मोननैल' मेजर थांखिखौ आं बुंनो नाजागोन। नाम्बार 1आ जाहैबाय जोंनि बर' माहारिनि लाइमोन सेंग्राफोरखौ जेराव मोनो बेवहायनो बायदिसिना दाय दन्द'जों दायनिगिरि खालामनानै सिथारनो नाजानाय सिथारनाय आरो 2 नाम्बारा जाहैबाय जोंनि बर' माहारिखौ बे बुहुमनिफ्राय फोजोबस्रांनो थांखियै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा स्पेसियेलि मेजरलि जोंनि बर' माहारिनि बर' बिमा माहारिफोरखौ गाज्रि नोजोर होनाय, जेराव जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय, जेराव मोनो जेराव सुबिदा मोनो जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामनाय आरो बे हाबाफारिया दिनैसिमबो जोबनो रोंलिया। आरो जोंनि बे आसाम स्टेटआव जेसेबांखिनि अरिजिन थागिबि ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ आरो बै थानाय थागिबि अरिजिन ट्राइबेल हारिनि ट्राइबेल बिमा माहारिफोरखौ जेसेबां जों दिनैसिम रेकर्डआव थानाय बायदि रेप जिनाहारि खालामनाया जाहैबाय गासिबो टटेलि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा। आरो बे जोंनि 1987 मायथाइनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआव 1988 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामि, बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामिनि 53 जोनिबो बांसिन बर' हिन्जावफोरखौ आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामो 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि दाननि हराव हरनै बे गोजां बोथोर समाव। जों बर' माहारिया सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो आन्दोलन खालामनो थांनायनि खिथेर महरै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे भुमका गामिनि 53 जोननि बांसिन बर' हिन्जावफोरखौ आसाम स्टेटनि आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामो आरो बे 53 जन बर' हिन्जावफोर जिनाहारि खालामजानायनि गेजेराव उन्दै 12 बोसोर 13 बोसोरनि हिन्जावसा गथ'फोरबो दङ आरो बे 53 जन जिनाहारि खालामजानाय बर' हिन्जावफोरनि गेजेरनिफ्राय गोरबोआव खुदिया थानाय गथ' थानाय हिन्जावफोरबो दंमोन। अब्ला नायदो दिनैयो जोंनि बर' हारिया सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायागौमानि थाद'नाय गैयामोन आरो बेबो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव दैदेननायाव आरो बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ सोरजिनो थांनायावनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा गोबां थाखोसिम खस्थ' सादजालाखौ सहायबोनांदों।
दिनै गोबां बर' फिसाफ्रा गावसोरनि फिसायखौ दिनै खोमाना लानांदों, गावसोरनि बिसिखौ दिनै खोमाना लानांदों, गावनि गथ' गथायखौ दिनै खोमाना लानांदों, गावनि थानाय हा हु न' बांफोरखौ दिनै खोमानानै लानांदों आरो गोबां थाखोसिम जेराव दिनैयो जों बुंनांगोन 2008 मायथाइनिफ्राय 2012 मायथाइसिमहालागै 2014 मायथाइसिमहालागै दिनैयो गुबुन हारिनि गाज्रि माखासे प्लेन पलिसिनि गेजेरजों जों दिनै दानलाय सुलाय खालामनानैब्लाबो जोंनि थामोनथा बे हाखौ जोङो रैखा खालामनो गोनां जानानै फैदों आरो बे गुबुन हारिजों दानलाय सुलाय खालामनाय बे दावहायाव जोंनि थामोनथानि माखासे हाफोरखौ गुबुन हारिफ्रा दिनैसिमबो दखल खालामनानै लानानै दङ। दिनै जोंनि हायाव थानानैनो जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामो, जोंनि हायाव थानानैनो जोंनि देरफुनाय उन्दै उन्दै लाइमोन बर' सिख्लासाफोरखौ लामा दथायाव गाज्रि रावजों जंखायना हरो, गाज्रि रावजों बेबहार खालामनानै हरो। दिनै एसेबां गोहोखौ माबोरै मोनखो? गोहोखौ मोननायनि आन्दोनि गुबै जाहोनफोरानो जाहैबाय मा, जों बर' फिसाफोरा जोंनि माहारिनि थाखाय जोङो राव होनो रोंगौ, जोंनि माहारिनि थाखाय जोङो दावहा नांनो रोंगौ, नाथाय गावजों गावनि गेजेराव मोनसे मोजां सिस्टेमखौ, मोनसे गोख्रों बान्दोखौ गोख्रोंसिन खालामनो जेब्ला जोङो सावरायो, जुथुमायो, बेवहाय जोङो इउनाइटेडलि जुथुमनानै जोङो मोनसे गोरा बान्दोखौ दिनैसिमबो खाफ्रानानै लानो हायाखै। जायनि माखासे सुजुग आरो सुबिदाखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जेब्लायबो नोजोर होबाय थानानै बे सुबिदानि गेजेराव बिसोरो हाबसननानै जोंनि गेजेरावनो गोबां रोखोमनि गाज्रि बारहावाफोरखौ बिसोरो बारहोनो, सोमजिहोनो बिसोरो सुजुग आरो सुबिदा मोनलांबाय। जेराव दिनै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय एसेबां साद जारला, एसेबां हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांबाय आरो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव, दैदेननायावनो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनानै लाबोजानायखौ बयबो लुबैयो, बयबो हास्थायो, दिनैसिमबो लुबैयो, दिनैसिमबो हास्थायो आरो बे थांखिजोंनो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा लामा हान्थिबोदों, गाबख्रावबोदों, हस्रिखावबोदों। जोंनि बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि दुखुनि जारिमिनफ्रा सोमजिलांबाय, सोमजिबाय दङ आरो जों जुदि इउनाइटेडलि गोख्रोङै गसंथानानै जोंनि सिस्टेमफोरखौ मोनसे गोख्रों बान्दोनि गेजेरजों लांनो नाजायाब्ला फैबाय थानाय समाव बै गारबोनाय माखासे दुखुनि जारिमिनफ्रा सोमजिनोबो हागौ। जेराव दिनैसिमबो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि माहारिखौ फोजोबस्रांनो थांखि लानाय हाबाफारिखौ बिसोरो नागाराखै। जेराव जोंनि बर' माहारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट 1987 मायथाइनिफ्राय लानानै 2020 मायथाइसिमहालागै 2020 मायथाइसिमहालागै गासै 33 बोसोर 34 बोसोर एसेबां खस्थ' साजालायनि गेजेरजों स्ट्रागल खालामबोनाय, दावहा नांबोनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टजों जाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय हाजार हाजार बर' फिसाफ्रा गावनि न' बांखौ दिनै खोमानानै लानांदों, हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनै गावबा गावनि लाइफ स्टाइलफोरखौ दिनै सिलिंखार खालामनानै लानांदों आरो हाजार हाजार बर' फिसाफ्रा बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि एगेन्स्टआवनो बिनि खिथेर महरै गोबाङानो दिनैयो पुलिस आर्मिफोरजों गावथार जादों। नाथाय बे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्ट, जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ जों मिथियो, जों दिनै मिथिनानै मोनदों, मानाव गेदेर मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ फोजोबस्रांना होनायनि थांखियै बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन। दिनै मोनसे पिस एकर्ड, पिस एग्रिमेन्टखौ सोरखौ लानानै खालामनाय जायो? जों मिथिनायाव मोनसे बिग्रायारि हानजानि लुबैनाय, नांनानै थानाय माखासे बै जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियै मोनसे पिस एग्रिमेन्ट, मोनसे पिस एकर्डखौ खालामनाय जायो आरो जुदि बे सेम थांखियै, बेबायदि थांखियैनो जुदि बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै खालामनाय जादोंमोनब्ला बे बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजोंबो मानि थाखाय, मा जाहोनाव मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय दायफोरजों लोगोसे एनडिबिनिनो फाउन्डार गायसनगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानो गोनां बायध' जानानै फैखो आरो गोबां माखासे एनडिबि ब्रादार्सफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ आरो लोगोसे बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहायबो जों नुदों एनडिबि ब्रादार्समोनखौ बायदिसिना गोबां माखासे दाय दन्द'फोरजों रिलेटेड खालामनानै जोबथेसालियाव सोना दोनहैफिननाय। अब्ला दिनै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायनि मिनिङा बहा थाखो? आरो बुहुमाव जों बेफोरबायदि मोनसेबो एग्रिमेन्ट एकर्डखौ नुफेराखै, जाय एकर्ड एग्रिमेन्टखौ मोनसे बिग्रायारि हानजानि ए टु जेड प्रब्लेमखौ फोजोबना होनायनि थांखि बानायनाय जायो। बै एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो बै बिग्रायारि हानजाफ्रा उल्था जोबथेसालियाव थाफिननांनाय, बेबायदि
बुहुमाव मोनसेबो एकर्ड एग्रिमेन्ट गैया। अब्ला जों बेखौनो मिथिनांगोन दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव दोनहैफिननायनि आन्दोनि मास्टार माइन्डआ जोंनि बर' हारिनि बिखायावनो दङ आरो दिनै मानगोनां एनडि ब्रादार्समोनखौ बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजों थगाय थसि खालामनानै लाना फैनायनि गुबै मास्टार माइन्डआ जों बर' हारिनि बिखायावनो दङ। जाय मास्टार माइन्डखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे डार्टि माइन्डेड बर' हारिखौ फोजोबस्रांनो नाजाग्रा एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडारफोरा केपचार खालामनानै इउसलेस खालामदों आरो बै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि डिरेक्सन बायदि बै जोंनि बर' हारिनि दालालि गावनिखौ मोनबानो गोजोनग्रा माखासे लिडार्सफ्रा गावबागाव मुलाम्फानि थाखाय बेफोरबायदि माखासे जाथावथारै सहायनो हायै माखासे खामानिफोरखौ दिनैयो गावबागाव मुलाम्फानि थाखाय मावनानै थांबाय। जों नुदों बिटिआर एग्रिमेन्टनि एमओएसनि हेडिं लाइनाव कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स व्हाइल कीपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम। बेखौनो बुजायनाय जादों मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन जे जों बर' हारिया बे आसाम स्टेटनि थिनानै दोननाय मेप बाउन्डारिफोरखौ थाखानाय मेप बाउन्डारिफोरखौ जेबो खहा खालामालासे एसेबो गाज्रि नस्थ' खालामालासे जों बेवहायनो मिलि जुलि रायजो जानोसै। अब्ला जों दिनैयो जाय बर' माहारिनि थामोनथाखौ रैखाथि होनो थांखि लानानै जाय बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसनना गालांनाय थांखियै दिनै गोबां माखासे खावसे बर' फिसाफ्रा सिलाय गुलि अरनानै समायखिरा लानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टजों दावहा नांहैबाय आरो माखासे बर' फिसाफ्रा बे जोंनि बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै दानानै गालांनो थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ आन्दलन खालामनो थांनानै गोबां जिउ बाउसोमलांबाय, गोबां हाराहास्ति जानांबाय। बैफोरनि बेसेना बहा थाखो? बैफोर गासैनि बेसेना बहा थाखो? बहा थाखो? जायनि थाखाय जों दिनैयो नुनो मोनदों, खोनानो मोनदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा शान्ति आरो परिबर्तननि बाथ्रा बुंनाय। जों शान्तिखौ परिबर्तनखौ मोननो थाखाय एसेबां खस्थ' एसेबां गोलाव सम जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफ्रा आन्दलन खालामबोआखैमोन। मिथिगौ बे शान्ति आरो परिबर्तनखौ मोननो थाखाय जोङो एसेबां खस्थ' बर' माहारिनि बर' फिसाफ्रा आन्दलन खालामबोआखैमोन। मिथिबाय? दिनै बुहुमनि साफ्रोम बर' माहारिनि बर' फिसाफ्रा दिनै साग्रिद जानांगौ। जोंनो सासे गोख्रों राफोद दैदेनगिरिनि गोनांथि। लोरबां आखुनि लिडार दैदेनगिरिया जेब्ला समसिमहालागै जायखिजाया समाव जोंनि बर' माहारिनि थामोनथानि सिस्टेमाव पलिटिकेलि नन पलिटिकेलि जायखिजाया सिस्टेमाव जुदि सोलिनो सामलायनो दैदेननो जुदि सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला जों बेफोरबायदिनो दिनै एसे गाबोन एसे सिलिंखार जानायनि लामायावसो थांगोन। बेनि अनगा जेबो नङा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।